Hey guys, गोबाव समनि उनाव दिनै नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय. Welcome back to my YouTube channel WB Sounds. दायो जोङो नै मिस्टार निक'डेम दैमारि. Yes. बिनि MB दे बिनि सर्ट फर्मआ MB माने मावजि आरो बिखौ नोंथांमोना मा होना लायो होना लाबानो जाबाय आरोना. जोङो दायो दा बावैसो जोङो माने तेजपुर मिसन चारिआलिखौ बारनानै फैदों. उदालगुरि थांबाय थादों जोङो दायो. उदालगुरि थांनायलाय माथो जेनेबा मा खिथानो आरोना, नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउस दङ आरोना आंनिफ्राय. गोबाव सम जाबायमोन, आजि बोसोरसेयानो जाबायमोन खोमा भिडिअ हगारिया. थांनाय मासावसो मोनसे भिडिअ हगारदोंमोन दां, आंनि गोजाम भिडिअ. आदाया माबा माबि बुंनो लुबैदोंनो. गैया बेहा रावबो ला बेखौ सासे नायनानै मोजांसो भद्र गथ', बिराद भद्र अनजागोन फिसाला सासेल'. बिराद मोजां दोङो, सुइफ्ट दोङो, स्करपिय' दोङो, मा नांगौ? साथामल' फेमिलि, नों हायबा साब्रै जागोन, साब्रै. नायदो आरो मोजां संसार मोनजागोन आरो गोजोननो ने. आरो मा जानो बेलासे रेस्टुरेन्ट दोङो, फास्ट फुड, चिकेन फ्राइ राइस जानो ना पर्कनि जानो ना दाउदैनि पिज्जा, अनेक मेकड'नाल्ड्सनि बुस्थुफोरखौ मोनजोबो. जाला आदाया खथाया एसे लोरिबाय थारमाने. ओमफ्राय जों दायो थेलामारा बारबाय, उदालगुरि थांबाय थादों नालाय न'आव. मा बुंनोब्रा, ब्लगारबो नङा, लासिं सिंसो मोनलायलांलै. मालायफ्रा नाहरबाथाय लाजिखायोब्रा. र' आदसा गाइस, आंथ' बेबायदि ब्लग भिडिअ'थ' बनायफेरा नालाय, ओंखायनो एसे उसुबिदाबो मोनलायलाङो. दा आङो मेन पइन्टआव फैनोसै, मानि थाखाय भिडिअ आं बनायदों. दा नोंथांमोनखौ आं दहाय बुंनायमोन ना, गुड निउस दङ नोंथांमोननि थाखाय होननानै. गुड निउसआ बेनो, गोदान मेथाइ मोनसे फैगासिनो नोंथांमोननि थाखाय. दायो रब्रा गोदान मेथाइ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो. आङो थाबैनो बे मेथाइखौ इउटिउबाव हगारनोसै. मेथाइनि टाइटेलखौबो आं बुंना होखानोसै. मेथाइनि टाइटेलानो जाबाय गोजान गोजान. दा सिगाङावथ' आङो थाबैनो होनना बुंनाय समावथ' बोसोर जालांबाबो बिदि भिडिअ होनो हायाखैमोन. नाथाय एबारबा आङो थाबैनो माने बे उइकनि गेजेरावनो आङो ट्राइ खालामगोन. आङो पस्ट होगोन इउटिउबाव, कमिउनिटि पस्ट. जेब्लानो माने बे मेथाइआ रेडि जागोन अब्ला नोंथांमोना मिथिनो मोनगोन नालाय. जालालै बे आदानि मार्सिडिसआ खांख्रां खुंख्रंसो गाबजोबो, जाथारा अबस्था गैथारा. मार्सिडिसआबो एससो बिना, एस क्लासनि, एस क्लास मार्सिडिस.